खुलुमबाय। बे भिडिअनि गेजेरजों जोङो सासे बिर जोहोलाव सोमदोन कसारिनि बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। औ नंगौ लोगोफोर, नोंथांमोना थार बाथ्राखौनो खोनादों। जोङो बिर जोहोलाव सोमदोन कसारिनि बागै बे भिडिअनि गेजेरजों गुसुङै मोनथिनानै लानि। 1850 मायथाइनि 16 मार्च भारत हादरनि मोनसे बाहागो आसामनि सिङाव थानाय डिमा हासाव जिल्लानि माइबांनि लंखर मुंनि मोनसे गोग्लैसोनाय गामियाव देप्रन्दाव phonglo आरो कासाइदि phongloनि बिसाज्ला महरै सोमदोन phonglo एबा दा जायखौ गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन मुंजों मिन्थिनाय जायो, जेरै सोमदोन कसारि, swmdwn कसारि आरो swmdwn phongloआ बिथां जोहोलावनि गुबै मुंमोन। बिथां जोहोलावआ थैजों सासे गुबै भारतारिमोन जाय गावनि हादोरखौ फामु रायजोनिफ्राय उदां खालामनो नांथाब नाजाथाबदोंमोन। माखासे बोसोर बारलांनायनि उनाव सोमदोन जोहोलावाबो देरबोनो हमो। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जौस्रां बेस्रां, देहायारि गोख्रों आरो लोगोफोरजों सोमोन्दो गैयै सासे गथ'मोन आरो बियो बोलोगोरा, रावजोंबो रुजुजायै सासे गथ'मोन। उन्दैनिफ्रायनो सोमदोन जोहोलावआ लावथिजों नांलायनाय आरो खमलायनाय गेलेनो मोजां मोनग्रा सासे गथ'मोन। सोमदोन जोहोलावआ देरफुनाय समावनो बिनि बिफाया जिउ गोमालाङो। बिनि उनाव सोमदोन जोहोलावआ बोरमा मेन्दा गुमग्राबो जानाङो। बिनि बिमाया बिखौ जोबोर अननायमोन। गुबुननि न' थांनानै आरज गाबथाबनानैब्लाबो बिनो बोथिसे माइरंखौ जाहोयोमोन। नाथाय सोमदोननि बिमाया बिनि थाखाय फरायनायनि सुबिदाखौ खालामनानै होनो हायाखैमोन आरो बै समाव आथिखालनि बादि सुबिदा एबा खाबुबो गैयामोन। नाथाय बियो गावनो सोमदोनखौ आसि थुयै थुयै फोरोंदोंमोन। सोमदोन जोहोलावआ लाइमोन जाफुनाय समावनो बिनि बिमाया बिखौ मोनदांनो हादोंमोन दि सोमदोनआ उनाव माहारिनि मोनसे गेदेर बिबानखौ सहायनांगोन होननानै। जेब्ला सोमदोनआ बोरमा मोसौ फालोखौ गुमनो थांनायाव मासे मोसाखौ सिरि सिरि बुथारखुमादोंमोन, बे समावनो सोमदोननि बोलोखौ बिमाया सिनायखादोंमन। जेब्ला ब्रिटिशफोरा 1832 आव खोला काछार आरो 1854 आव सा काछारखौ दखल खालामदोंमोन, नाथाय बिसोरनि डिवाइड एन्ड रुल पलिसिनि थाखाय बिसोरो बे मोननै टेरिटरिखौ ज' खालामाखैमोन। बिसोरो बेखौ नगाव जिल्लासिम सरजाबदोंमोन। बे समाव टेरिटरिया आसालु हेडक्वार्टार जुनियर पलिटिकेल अफिसारनि सिङावमोन। 1866 मायथाइयाव टेरिटरिखौ मोननै बाहागोआव बोखावनाय जादोंमोन। बे जाबाय नगाव जिल्ला आरो नागा हिल्स। बेबायदिनो बिसोरो डिवाइड एन्ड रुल पलिसिखौ बाहायदोंमोन आरो दियुं आरो कपिलनि गासै बाहागोफोरखौ नगाव जिल्लानि सिङाव सरजाबदोंमोन। गुबुन फारसे टेरिटरिनि गुवार बाहागोआ गोदानै दाजानाय जिल्ला नागा हिल्सजों सरजाब जादोंमोन। टेरिटरिनि माखासे फिसा फिसा बाहागोफोरखौ थागुबै हारिफोरनो होजादोंमोन। बेनि अनगायैबो ब्रिटिशफोरा खाजोना खांनायखौ जागायदोंमोन। दामगोसा मुवाफोरखौ बिसोरो सेनानै लादोंमोन जेब्ला खाजोना होनो हायाखैमोन। सुबुंफोरखौ गादबदोंमोन, नासयदोंमोन, गाज्रियैनो सासन खालामदोंमोन। जायगायारि सुबुंफोरखौ गावसोरनि मुलाम्फानि थाखाय मुजिरा मावनो जर खालामदोंमोन, नारसिनदोंमोन, हाफोरखौ सेनानै लादोंमोन आरो बेबायदिनि जाहोनाव हादोराव गोजोननाय गैयै जादोंमोन। जायगायारि आइजोफोरनि मुगानि सि दानायखौ बिसोरो सेनानै लादोंमोन, जायनि थाखाय आइजोफोरा जिंगा सिनानै सोदोब दैखांनाय समाव बिसोरखौ ब्रिटिशफोरा गाज्रियैनो बुदोंमोन आरो जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। सेंग्रा सिख्लाफोरा साहा बागानाव खामानि मावनांदोंमोन। बेबायदिनो रायजोआव देहायारि, सोलोंथायारि आरो धोरोमारि जेंनाया बांबोनो हमदोंमोन। बेबादि सोबख'नाय, नासयनाय आरो गादबनायनिफ्राय रायजोखौ उदां खालामनो सोमदोन जोहोलावआ गोख्रोङै नाजाथाबदोंमोन। बेनि अनगायैबो काछारखौ ब्रिटिश साम्रायजोनिफ्राय उदां खालामनो थाखाय गुबै हारिमु, समाजारि नेमखान्थि आरो फोथायथिखौ लाबोफिननो, खाजोना खांनाय आरो हेंथायै मुवा बेसाद लानायखौ होबथानो, सा आरो खोला काछारखौ ज' खालामफिननो थाखाय सोमदोन जोहोलावआ गोख्रोङै ब्रिटिशफोरनि हेंथायै दावहा नांदोंमोन। सोमदोन जोहोलावआ गावनि हारिनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव ब्रिटिशफोरखौ गाज्रि मोननाय आरो रागा जोंनाय दिन्थिनानै दावहाखौ जागायनो थामथिम खालामदोंमोन। बियो बिसोरखौ हानजा दानानै लावथिजों नांज्लायनो आरो खमज्लायनो, गुबुन हाथियारजों जुजिनो साखाफारा खालामदोंमोन आरो बियो गावनि हारिनि मानसिफोरखौ बुंदोंमोन दि रावबो ब्रिटिशफोरनो खाजोना होनो मोना आरो जोङो बिसोरनि हेंथायै दावहा खालामगोन होननानै। बियो सा काछारसिम हान्थिबाय आरो बिग्रायारि हानजा दानो थाखाय आरो बियो गामियारिफोरखौ सांग्रां खालामनो आरो ब्रिटिशफोरनि हेंथायै
सोदोब दैखांनो थुलुंगा होदोंमोन। बेयो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिग्रायारि हानजा खालामनायसै आरो बियो मानसिंहखौ भाइस प्रिन्सिपाल आरो मलंथंखौ कामान्डार महरै थिसननायसै। बेबायदिनो बिग्रायारिफोरा ब्रिटिशफोरनि लुनाय बिल्डिंफोरखौ गाग्लोबनो जागायजेननायसै। बै समाव सा काछारनि डिप्युटि कमिशनार मेजर बयडखौ गुनजंनि हेडक्वार्टार्सनिफ्राय माइबंसिम दैथायहरनाय जादोंमोन। बिथांजों लोगोसे 25 पुलिसफोर आरो इउर'पियान अफिसारबो दंफायोमोन। बिग्रायारिफोरा गुनजंसिम थांनानै आरो 2 सार्भेन्ट्स आरो पुलिसफोरखौ बुथारहैनायसै आरो गासै सरकारनि न'फोरखौ अर लागायनानै आरो बिग्रायारिफोरा गोख्रैनो माइबंसिम हान्थिफिननायसै। सरकारारि हानजानि सायाव गाग्लोबनायसै। बेयाव मोननै बादानि गेजेराव गिलु-बालु नांलायनाय एबा दावहा जादोंमोन आरो बिग्रायारिफोरा मेजर बयडखौ बुथारदोंमोन आरो गोबां बिग्रायारिफोराबो थैदोंमोन। नाथाय बिनि दावहाया बेयावनो थुंगेयाखैमोन। बिथाङा जोबथा हांसिम दावहा नांदोंमोन। ब्रिटिशफोरनि मोनदांनायाव सोमदोननि आदब खायदाफोरा गोब्राबमोन, बेनिखायनो बिसोरो सोलो खालामदोंमोन। जायनो सोमदोनखौ हमनानै होनो हागोन बिनो 1000 रां होगोन होननानै आरो जेब्ला बेलासे सममोन सोमदोनआ गंसे नखराव रेजें जामुंखौ जादोंमोन। बेनि सिगां नखरनि बिगोमा ब्रिटिशफोरजों खोथा दंखायोमोन आरो माखासे ब्रिटिश रौनिया हानजाया फैनानै न'खौ बेंनानै लादोंमोन आरो सोमदोनआ सोलो बाहायनानै खिरखिजों खारननायसै। खारै खारै हाग्रा गेजेराव सौहैनायसै आरो ब्रिटिश रौनियाफोराबो उन उन होसोनायसै आरो सोमदोनआ नेपालिनि गंसे थुंग्रिजों खुबैजानानै आथिंआव गोब्राब जोखोम जानायसै। रौनियाफोरा बिखौ बेंखननानै लादोंमोन। सोमदोनआ बिसोरनि हेंथायै गोबां जुजिदोंमोनब्लाबो बिथांखौ मदद खालामनो रावबो गैयामोन आरो बिनि हानजाया गासैबो गिनानै फावसायजोब्बायमोन। सोमदोनआ गोबां गाज्रि जोखोम जानायखाय बेखौ देहा फाहामसालियाव थिसननायसै। ब्रिटिशफोरनि हानजाया बिखौ देहा फाहामसालिनिफ्राय उदां जायोब्ला फासि होनो सोलो खालामदोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि सोमदोनआ बेसेनगोसा जिउखौ देहा फाहामसालियावनो खोमानानै लानांगौ जानायसै। सोमदोननि बिमाया बिनि गोथै देहाखौ लायनो देहा फाहामसालिसिम थांदोंमोन आरो सोमदोननि गोथै देहाखौ देहा फाहामसालिनिफ्राय हराखिसै आरो बिमाया गाबै गाबै फैफिननायसै।